Welcome back to my YouTube channel. Complete Stepper. नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय गासिखौबो फिन खेबसे आरो बरायहरनाय थाबाय। नोंथांमोननो आं देखायनो नागिरदों उन्दै समाव जों गेलेयोमोन स्कुल लाइफआवहाय ओमफ्राय न'आव फैनानैबो गेलेयोमोन बिलायलायनाय खेला। स' जोंनि बे उन्दैसा बिनानावफोरा गेलेनो रोंगौ ना रोङा नायलांदो आं फोरोंनोसो रोङाबा स' नोंथांमोना फैनो नायलांदो। Life in a world that keeps changing. Think that it's progress you're making. Copy and paste pretty faces all the time. So perfect we play जोङो आबो फोरोंनाय बिलायलायनाय खेला गेलेनो नागिरदों बेखौ जोङो रोंखायो एसे ए नोंसोर एसे रोंखायोना गेलेनो स' नायलांदो होनदो नायलांदो गेलेखावरि उन्दैसाफ्रा नोंथांमोना गेलेनो रेडि दंना यस अके बिलायलायनाय खेला नोंसोर रोंखायो दा एसे औ खिथाखाबायना थ' मा होनो नोंथांमोनहा नायलांदो बेयो जोंहानि मोसौ गाय बुलि मुफुलि आरो उफुलि नाम नोंसोरो मा खालामनो नागिरदों बेखौ बिमानि न' बे गासिबो गेजेरावनो थागोन ना ओमफ्राय सोर बिमा जागोन होमबालाय आङो आखाइखौ टेप सिनफायना होनोसै नोंसोरो जाय बायनायखौ माने बायनायखौ हमो बेयो मा होनोमोनलाय देन बिमा रेडि जाबाय दे बिमा ओमफ्राय नोंसोरो दे नों बिमा होननानै मिथिनो आंनिया खोन्थाखाबायना नाम खिथादो बै लामायाव थानायखौ आरोना There's no air left to breathe. हां नागारसिगोन हां नागारसिगोन बे बिमा जाबाय दोनदो नोंनि जायगायाव दोनदो नोंनि जायगायाव ओमफ्राय नोङो बेखौ लायफिनदो दानिया नोंहा मा बाहेरायाव नों सिङाव था बाहेरायाव फैनो मोना बे रोङाना गोरलै गैला आलिसा खारदो गैला गय बिलाइ ini agak enak deh. Menteri agak enak deh. Gila lebih deh. Wah, hanggel Danger hang dong. Kuda zaku, menbasim. Mentam. Manci kom dalai kayaknya. Si bohonaya. Kabadi Kabadi bohonaya, si bohonaya. Angkai konan Rasa kabadi jindabar, hari bajet tan. माबाबो सामलादाय गरसेबो बिबारनि सामलादाय मारै सामलादाय गरसे बिहामजो सासे नै सामलादाय गरसे बिहामजो सासे दे होन जाया हाया बिसोर हाया सामलादाय मोनसे बिहामलादाय गरसे बिहामजो सासे सामलादाय मोनसे बिहामजो सासे गैला आलिसा थैखाबाय एबार गोजाननिखौ थिनो एसे हां माबानायनि नङाबाथ'
Oh, ini golden ni sekap. Oh. Oh, ini kau. Hey. Nampak? Gila. Kita hang bawa sana di sana. Gila si bayi biau. Mana be foul जाबाय. Bici laki mana? Bici bengteni mana na bena hang dong. Sin de. Di baनायफिन दे. Bekon laipsin sin. Kon लायफिन दे. Bekon laipsin Eh, sin. bukan lagi. Mana bengteni nanga, bengtebaथाय जाया. Bena hang dong na, hang गैयाबासो. Buजिबाय? Hey. Doni बैठा दनि बैठा. Oh, makan. Ya. Anu baik. No सिङाव हाबनासै. Ibar be बिलाइखौ मोनबा जाबायना गल दोनखोमाहैदो. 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 ओमफ्राय उनाव मोनबाथाय खुफैबाय. ना मा होनो नोंसिना? मोनबाथाय खुफैया. मोनबाथाय बे हमनांगौ जाहैलायबाय. Deh. बेहा गरसे मोनबाय. खोमादो. गरसे मोनबायनो. दे मिसिबदो आलि. Deh. Tangannya udah baik. थानि जल्दि. Dan kuliah di mana? दोन. Hanya. नोंबो दोन. दावदै बायनो. जाबाय. Hai. दावदै बुरजा लाबोबाय. Biar dia, biar kau. Siri, tapi नों थां गैला हाजो लोगो जाया दा आं जि लोगो जानांगौ नागिरदो खाथियाव फैफाग्रा होदो हिन्ट होदो Nai, नै खोनासं moncia sampai. Mama ndai. मा हिन्ट होनो जल्दि Library-आव आरो मोनसेया जाबाय गलियाव आरो मोनसेया जाबाय नारिखल मोसौ मोदोंमोन मोनसेया माबा लाइब्रेरियाव आरो मोनसेया गलियाव आरो मोनसेया नारिखल सिङाव आरो मोनसेया जेबो नङा मुथा खायो नामा सर हायाबा हाया होनदो हिन्ट होबावदो थानि हिन्ट होबावदो दे नो मोनसेया जाबाय बिसिनि न'आव हो एसे मा होनलाय मोजांसिन हिन्ट हो खोन्थादो नै नैबे एरियायानो गासिबाबो जेराव दंजोबो ओमफ्राय संबाथाय जायगाखौ दोननायखौ एसे मिन्थिहांबासो संबाय होन मा संबाय माने खाथियाव मोनहांबाय आरोना संबाय होन दा मोनाखै नोङो हालाबा हाला होनदो बैयाव दं नङा बे आयौ हालाबा हाला मा होनदोंमोन आब' मा होनदोंमोन नुबा संबाय होनदो दे संहांबाय होनदो खाथियाव फै संहांबाय हा संहांबाय होनदो संहांबाय नामा
नोंसोर दोनखोमादों संहांबाय होनो संहांबाय आयौ सङाखसै संथाराखसै एबारथ' गैला बारलांबा संथारला बारलांबाथ' गैला मोना सङा बारलांबाय नों बारलांबा सङा खालि मोनोना मोनला हायना हाला हायना हाला चिना फिसा खोन्थाबाथाय खान्थाल मोनजाया खोन्थानांगोन नङाबा नों खान्थाल मोनजानाय नङा संबाय होनदो संबाय बुंनो रोङा बियो खाथि थाबाय था नोङो होनदो संबाय संबाय मारबाय खारदो दांजागोनबो नों बेखौ दांहर जल्दि गैला औ बेयो आवान मोनबाय लास्टाव बेसो देरहाबाय दे ओरै खाथियाव फै देराखो ओरै फैदोरा केमेरा में आओ ना देराबाय सर देराखो अभी तुम जीते ना ये जीते ये जीती ये ढूंढ के मिला ना ये जीता है सी इज द विनर या दिखाइए भी इस खुशी में हम लोग जैक फ्रूट खाएंगे खान्थाल जानसे खान्थाल गोथां फैदो लोगोफोर अबाव जागोन नामा गोथावथार गोथां ओंखायनो गोथाव दानिया जिरनोनो हायाखै माथो नै जादो माबायानो गैयामोन मादैयानो गैया